हेल' फ्रेन्ड्स, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आं भिडिअ लाबोनो हायिया बिराद गोबाव जाबायमोन। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दा आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो मोनखानाय साबस्क्राइबारा मानो खमायफिनो, आं बिनिनो मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय। आइ होप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनाबो बुजिनो मोनगोन जोङो साबस्क्राइब खालामोब्ला जोंना मा मा खहा जायो। फैदो बिदिब्ला दा मेन खोथाखौ सावरायदिनि लोगोफोर, आं आंनि वाइटि स्टुडिअ'खौ अपेन खालामना नोंसिनो दिन्थिदिनि जोंना साबस्क्राइब खालामोब्ला जोंना मा मा डाउन जालाङो। आं दा आंनि वाइटि स्टुडिअ'खौ अपेन खालामनोसै। दा आं आंनि वाइटि स्टुडिअ'खौ अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबाहाय एनालिटिक्सआव नुनो मोनदों नोंथांमोना। नै दा आं बे एनालिटिक्सआव क्लिक खालामनानै होनोसै। एनालिटिक्सआव क्लिक खालामनायनि उनाव नै नोंथांमोना नुनो मोनदों नैबे गोजौआव अभारभिउ रिच होननाय बुस्थु नुनो मोनदों नोंथांमोना। दा आं नैबे रिच होननाय बुस्थुआव क्लिक खालामनोसै। नै लोगोफोर, मेन खोथाया बिसो जोंना नैबे रिच होननाय नैबे इमप्रेसना जुदि माइनास जालाङोब्ला जोंना बेयो माइनास जालाङोबा नोंथांनि भिडिअ जेसेबांखि नोंथाङा आपल'ड होआ मानो रावनिबो खाथियाव सौहैनाय नङा जुदि बे माइनास जायोब्ला लोगोफोर। बेखौ ओंखायनो जोङो माइनास खालामनानै लानाङा। बे जुदि माइनास जालायो, बियो माइनासा माबोरै जायो होनोब्ला बियो जोंना साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों जुदि नोंथांनि भिडिअखौ बियो मोजां मोनागारा, बियो डाइरेक्ट नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाङोब्लानो बियो माइनास जानायनि चान्सआव थायो लोगोफोर। ओंखायनो जोङो बेखौ माइनास खालामनानै लानाङा। जुदि नोंथाङा बाराद्राय साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला बियो लासैनो इमप्रेसन होननाय बुस्थुआ लासैनो डाउन जालाङो आरो डाउन जालाङोब्ला मा जायो, जोंना चेनेला डेड जानायनि चान्स थायो, माने थैनायनि चान्स थायो लोगोफोर। ओंखायनो जोङो गावनि चेनेलखौ बिदि साबस्क्राइब खालामनो थिननानै जोङो चेनेलखौ फोथैनानै लाब गैया। जुदि नोंथांनि भिडिअआ सोरजोंबा मोजां मोनजाथाव आरो सोरजोंबा नायजाथाव, जेनेबा नोंथांनि भिडिअ कन्टेन्ट थाम्बनेल टाइटेलफ्रा जुदि मोजांब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनांलायगौनि जेबो खोथा गैया। नोंथांनि चेनेलखौ बियो मोजां मोननानै अननानै नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखागोन। ओंखायनो जोङो बिदि गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै गावनि चेनेलनि रिचखौ डाउन खालामनानै लानाङा लोगोफोर। जोङो साबस्क्राइब खालामनो थिनालासे गावनि कन्टेन्टआव बांसिन गोसो होनांगौ। मेन खोथाया बिसो। इउटुबाव गोबां मानसिफोर दङ लोगोफोर, खौथि लाख मानसिफोर दङ। होनब्लाबो जोंनि भिडिअआ मानो बैसिनि खाथिसिम थाङा, बैसिनिसिम मानो सौहैया? दा मेन खोथाया बिसो। जोंना इउटुबाव गोबां मानसिफ्रानो फैयो थाङो, अपेन खालामो। इउटुबाव गोबां सान हर मानि अनलाइन गोबां मानसिफ्रानो भिडिअ नायो। होनब्लाबो जोंनि चेनेलनि भिडिअखौ मानो नुस'ना आरो मानो नाया? बे मेन खोथाया जोंना बिसो। जुदि नैबे इमप्रेसन होननाय बुस्थुआ डाउन जालाङोब्ला नोंथांनि भिडिअआ जेसेबांखि नों भिडिअ आपल'ड होआ मानो नोंथांनि चेनेला बैसिनिसिम नुजाहैनाय नङा। आरो नुजाहैयाबा मा जागोन, नोंथांनि चेनेलाव भिउबो फैनाय नङा, साबस्क्राइबबो फैनाय नङा, जेसेबांखि नों भिडिअ आपल'ड होआ मानो। ओंखायनो जोङो साबस्क्राइब बुस्थुखौ बारा खालामनानै लानाङा। आरो साबस्क्राइब खालामनायनिबो मोनसे रुल दङ। जुदि नोङो साबस्क्राइबखौ खालामनानै लायोब्ला सासे सानै साबस्क्राइब खालामनाया जेबो नङा। सानसेयाव बिदि 20 जन 30 जन साबस्क्राइब खालामोब्ला जोंना बियो माइनास जानायनि चान्सआव थायो लोगोफोर। सासे सानैखौ थिननाया जेबो नङा, बेखौ खालामनानै लाजायो। आरो साबस्क्राइब खालामोब्ला मा खालामनांगौ लोगोफोर, जाय मानसिनि चेनेलखौ नोङो साबस्क्राइब खालामगोन बे मानसिनि भिडिअखौ नोङो बे मानसिनि भिडिअ आपल'ड होनायखौ नोङो जेनेबा भिडिअखौ फुल वाच खालामनानै नायनांगोन। खनसे नङा खननै, माने खननैसो नोङो फुल वाच खालामनानै नायनांगोन। बिदिजों मा जायो, जोंना साबस्क्राइब खालामालासिनोब्लाबो जुदि बियो भिडिअ आपल'ड होयोब्ला अट'मेटिक नोंथांनिसिम सौहैगोन आरो नोंथाङा बिनि भिडिअखौ नुनो मोनबाय थागोन। फुल वाच खालामोब्ला, डाइरेक्ट साबस्क्राइब खालामोब्ला मा जायो, नोंथांनि साबस्क्राइब खालामनाया बियो माने साबस्क्राइबल' जानानै थादों, नोंथाङा बेनि भिडिअखौ वाचबो खालामाखै आरो बेनो लासैनो आनसाबस्क्राइब जानायनि चान्सआव थाफिनो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ जोङो मोनखानाय साबस्क्राइबा मानो आनसाबस्क्राइब जाफिनो। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै लोगोफोर। जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि बे बड' आर्टेक चेनेलखौ
लोगोफोरनो शेयार खालामना होदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। जोंनि बर'फोरनि गेजेराव टेक चेनेला गोबां खम, ओंखायनो आं नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि। अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोननायजों लोगोसे आंनि भिडिअखौ सापर्ट खालामलांबाय था। आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। बाय।